हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ नै दिनै बहुत गोबावनि उनाव दिनैसो आङो माने बे भिडिअआ ना कृष्ण जन्माष्टमीनिमोन आं माने एडिट खालामनो मोनाखैमोन बेनिखायनो एसे गोबाव जाबाय स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो आं भिडिअ होयो ना बहुत गोबाव जाबायमोन माने स' नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ Di mobil. Cuma bunyi itu jelas. Hai. Itu udah lepas? Udah. Hah? Just stop something.
हाबनोनो हाया गथ' लाना हाबनो हायाना बेनिखायनो जोङो हरखांनानै खुलुमनानै गाज्रि जानो थानायासो भिडिअ खनसे लाबाय थांसै जोंहा आयुस मामि ओइ मा हामा इयाव बे फायफिनमानियावनियाव थाफिननायनियाव नै दायो जोङो खुलुमनानै ओंखारबोबाय दायो थांसै जोङो माने मानसिफोराबो बहुद ना थाबाय थाजाया गथ'फोराबो गरमाव दाना नै बोर बिनानै खुलुमनानै ओंखारबोबाय आरो जिखिनि आङो लादोंमोन बेखिनिखौनो होबाय स' थेंक इउ गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय